हे लोगोफोर फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि बे भिडिअआव। एक्चुअली आंहा जेबो टपिक गैया, टपिकआनो गैया नालाय जायखिजाया बे जायगा दिन्थिनायानो टपिक होननानै सानना लादो आरो। दा आं थानाय लकेशननि माखासे जायगाफोरखौ दिन्थिनो आं दा नोंथांमोना नायनो हागोन। बै नुहुरनाया बे बांलादेश, ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि देशनि मोनसे मा होनो बाउन्ड्रि। ओमफ्राय बेयाव साहा बागान गायदों, बेफोर गासैबो इन्डियाननि। माने बै जो नुहुरबाय ना, बै नुहुरनाया बे दैमा, बे दैमाया मोनसे, बे दैमानि मुङा जाबाय महानंदा दैमा। बे दैमानि ओजों साइडआव बांलादेश, ओजों साइडआव इन्डिया। माने बे दैमाखौ 50-50 हमना लानाय जायो आरो। मथा मथि 400 मिटारसो जागोन आं दा बे थानाय जायगानिफ्राय बै दैमासिम। बेयाव जानला मोनला थांलाबायनो हाया, सम सम थांनांगौ जायो, पेट्रलिं जेला थायो अब्ला थाङो। जायखिजाया बेफोर गासैबो नुहुरनायफ्रा जोंनि इन्डियानिनो मोनसे खेथियकफोरनि हा आरो, हा बिगोमा दंलाबायो। नै बेफोरा सापात बागानफोरखौ मावलाबायदों ना, बे सापात बागाननि बिगोमा दङ, सोरबा माबा माबि हालेवलाबायो, मैगं थाइगं गायलाबायो। एक्चुअली बेयाव माखासे प्रब्लेमबो फैयोलै। इन्डियानि किसानफ्रा माने आबादारिफ्रा माखासे फसल गायो नालाय, बे फसलफोरखौ बांलादेशनि मानसिफोरा बस्था लायै लायै बस्था लाङो बिसोरो खावनानै बिराद हारामै। बयबो नङा देसिन दे बांलादेशफोरा, जायखिजाया दङ बिदिफोरबायदि सिखाव खावग्रा। बे सापात बागान ना, बेयावबो बुहुद माने लेबारफोरा फैलाबायो, बेयाव हाजिरा मोनो नालाय, दा आरो जायखिजाया बेफोरखौ हाजिरा मावनानै फैयो आरो। ओमफ्राय जायखिजाया बेयाव फैनायनि आगोलाव नै बेबायदि मोनसे बे माबाना, बेनि बै आगोलाव मोनसे फेन्सिं थायो, बे फेन्सिं गेट थायो। बे गेटआव एन्ट्रि जाग्रोनांगौ, बे एन्ट्रि जाग्रोनायनि उनावसो बे सिङाव हाबनो मोनो आरो। जानला मोनला हाबलाबायनो हाया ओरैनो। ओमफ्राय तारबुनि दङ नालाय, फेन्स दङ, ओमफ्राय बेखौ बेफोरबायदि हाबनो मोना। जायखिजाया बेयाव पुरा प्रपार एन्ट्रि जायो। आइ कार्ड माने बिसोरनि मोनसे आइडेन्टि कार्ड लायो आरो, जेरै माने गेट पास होयो मालाबा जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय। ओमफ्राय सोरनावबा आधार कार्ड दङ, पान कार्ड, बेफोरखौ होनानै बेयाव एन्ट्रि जायो आरो। जायखिजाया पुरा प्रपार एन्ट्रि जायो। बेनि उनाव लोगोसे मा मा लाङो, जेरै आं मालाबा खदाल लांनाय, सिखा लांनाय, हाल लांनाय, मोसौ लांनाय, सब डिटेल रेजिस्टाराव एन्ट्रि जायो आरो गेटआव। बिनि उनावसो बे सिङाव एन्ट्रि खालामनो होयो। ओरैनो जानला मानला हाबहोआ आरोखि। जायखिजाया सोरबा हाबनो नागिरबाबो जानला मानला हाबनो हानाय नङा। जायनाव बेफोर सिङाव माने दैलि माने खामानि मावहैबाय थायो, बिसोरसो हाबो बे जायगायाव। नैबे नुहुरनाया जोंनि केम्पनि माने बेक साइड, बेयाव अफिसारफोरनि माबा दङ आरो, बेयाव बिसोर थायो। दा नोंथांमोना बुजिनो हाबाय जानांगौ कि माने आं मा जायगायाव दङ, एसेबाबो नोंथांमोना हमनो हाबाय जों माबायदि जायगायाव थायो। जायखिजाया बे मोनसे बर्डार आरो, इन्ड'-बांलादेश। बे जाबाय भिउ पइन्ट। सिखावफोरा दंलाबायोलै, बिराद सिखाव दंलाबायो बे बांलादेशनिफ्राय। सानफ्रामबो डिउटियाव ओरैबायदि खस्थ' होयोना, उल्था जोंनि सायावसो माने अन्थाइ खुबैलाबायो बिसोरो। गावनोबो मोना नालाय, ओंखायनो जेबो गिया बिसोरो। गावनाय मोनबा एसे एनै सासेखौ माने लावदें होनाय मोनबा एसे गिगौमोन आरो। जायखिजाया बिसोर गिथारा, गावनायनिबो अर्डार गैया जाहैबाय नालाय जोंनि देशनिफ्राय। जायखिजाया ओरैबायदि जायो मालाबा मालाबा, मा खालामनो। थेवबोथ' ओरैबायदि मोनलायलाङो मालाबा, बेफोरबायदि बांद्राय गुलाय गुजाय मालाबा थार हायो, मालाबा फेन्सिंखौ हानानै आरपार जायो, मालाबा मोसौ लाङो माबायो। बेफोरबायदियाव ओरैबायदि रागा जोंनो ओंखारो, जेन होखाहरनोसै, जा जायो जासिगोन, बिदि सानलायनाय फैलायलायो। लोगोफोर एक्चुअलि आंना बे जायगायाव एसे सेफटि जायगायावसो दङ। मानो होनोबा बेयाव जों बेफोरबायदि मबाइलजों बेफोरबायदि केमेरा लानाय माबानाय बेफोरबायदि इमान एलाउ होआखै। ओमफ्राय आं ओंखायनो मोनसे चेनेल दंबावो आंना, बे चेनेलनि मुङा जाहैबाय मिस्टार केला। चेनेलनि अनारा आंनो। जायखिजाया आं बेखौ हिन्दी रावनि गेजेरजों बानायो। ओमफ्राय बेयाव बिसोरबो बुजिगोन नालाय, जायखिजाया हिन्दीजों बुंबा बुजिगोन ना, ओंखायनो आं बे मोनसे गोदान चेनेल खुलिदों। आरो बे चेनेलनि मुङा दिपकनि ब्लग। बे दिपकनि ब्लग चेनेलावसो आं बेखौ आपल'ड खालामनाय जायो। जायखिजाया आं फार्स्ट टाइम खालामनाय बेफोर ब्लग, आं बांद्राय खालामनायनि एक्सपिरियेन्स गैया। दा बर्थमान आं जास्ट गोदानसो, ओंखायनो नोंथांमोननि सेराव आं आर'ज गाबो जेन जाहाथे नोंथांमोना आंनि चेनेलाव नायदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां, लोगोसे लाइकबो खालामनानै गालां, आरो हायोबा कमेन्ट खालामनानैबो बुंनो हागोन आंनि माखासे एक्सपिरियेन्सआ माबायदि जादों। आं आसा खालामदों कि नोंथांमोना हारिनि साननानै आंनि बे चेनेलखौ, दिपकनि ब्लग चेनेलखौ अनसायगोन होननानै। ओंखायनो दाबसे जायगानिफ्रायनो खेबगासिनो आं। बेबायदि गुबुन गुबुन जायगायाव थांनानै आं देखायनो हानाय नङा, सरि। मानो होनोबा बेफोरबायदि देखायनाय एलाउ गैया। नोंथांमोना बेखिनिखौनो नायनानै गोजोनदो।
दा आं हायोमानि आरोबाव बेफोरबायदि सिक्रेटलि लानो नाजागोन सानना नायबा बे आं सिखाव खावनानैसो नोंथांमोननो देखायनो नाजादों आरो जायखिजाया आंनि माखासे एक्सपिरियेन्स बा आंनि माखासे लुबैनाय नोंथांमोन दिन्थिनो होननानै फिन खेबसेबाव आं नोंथांमोननि सेराव रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना आंनि बे दिपकनि ब्लग चेनेलखौ हारिनि साननानै जुदि बोरैबाफोर आंनि बे चेनेलनि भिडिअखौ नायफैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां बेल आइकनखौ थुनानै सेलेक्ट अलबो खालामनानै गालां लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनोबो दाबाव थ' लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै